लोगोफोर ओमफ्राय जों दायो थांगासिनो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय देमगाननि दयालपुर बर' गामियाव बेवहाय बिथांमोना माने दयालपुर गामियानो सुकर्मा फुजाखौ गामियैनो माने गिदिर फालियो आरो बेबा माने फुजाखौ होयो आरो बेयाव थांगासिनो दङ जोङो सानैजों बारा गोजान गैला मोनहैसिगोन नोंथांमोननो बिनि बे फुजानि मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ दिन्थिलांनो नाजानोसै लोगोफोर आङो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बेवहाय माने मोसानायजों लोगोसे गेलेनाय बायदिसिना बादायलायनाय दं होननानै फोरमायदों दायो थांनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ दिनैनि नैबे सुकर्मानि ब्लग भिडिअखौ जोङो फाइनेलि दयालपुरनि बे गेलेग्रा फोथाराव सफैबाय ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों दायो मानसिफोर बारा गैथ'वा जिहेतु माने गामियाव बिथांमोननि माने फुजा दंमोननो ओमफ्राय नैबे राजु बसुमतारिनि दखान आरो बेवहाय बे आदानि दखानाव जों दसे जिरायथ'गासिनो दङ ओमफ्राय बियो माने बै फिल्ड सेरावनो नै बे नुदोंना बेवहाय माने दाहाय हटेल होगोन आरो बेनिखायनो बियो माने ट्रिपाल खागासिनो दङ दायो बावनाय माने सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोननो फिल्डसिम थांनानै दायो बावनायखौ दिन्थिगोनसै आङो दायो जोङो प्रसाद जाखांनानै दंथ'यो ओमफ्राय दायो माने आं थांफिननि जिहेतु गामियावबो जोंना दङ ओमफ्राय दा दसे उनाव फैफिनगोन आङो दा गामियाव थांना फैगोनसो बिनि सिगां सिगां आं नोंथांमोननो खोन्थादों अब्लाबो बानजायाफोरनिफ्राय नोंथांमोननो मिथिनो नाजानोसै आरो बे फुजानि सोमोन्दै ओमफ्राय नै बे जाहैबाय राजु बसुमतारि आदाया थारमाने नोंथांमोननो फोरमायसिगोन माबायदि हाबाफारि लादों लोगोसे बेसेबां बोसोर जाखो नोंथांमोननि बे खुंबाय थानाया जोबोद मोजां जादों जोंना बे नैबे बोसोराव 6 बोसोर जादों बेनि उनाव नै दानिसो एसे फुजाया जालांबाय फुजाया जोबखांनायनि उनाव बेनि उनाव दङ जोंना खेल बादायलायनाय दङ बिदिनो दिरुं बोनाय दङ थिं बुख्रेबनाय दङ काबादि दङ आरो दङ बहुत बायदिसिना खेल दङ जोबोद मोजां जादों मोनफ्रोमबो खेलफोरनि प्राइस थागोन आरो ना प्राइस थागोन आरो लोगोसे जोंना हराव कालचार दङ कालचार नाइट दङ मेथाइ खननाय मोसानाय बेबायदिनो मेथाइ खनगिरिफोर दङ नामा सोरबा दङ लकेल दङ आरो ना ओमफ्राय नोंथांमोनाथ' बोसोरनै ना बेसेबां नोंथांमोना खुंनो मोनाखिसै बोसोरनै खुंनो हायासै जोंना कर'ना भाइरासनि थाखाय आरो आदानिसिम गोजोननाय थाबाय नोंथांमोननो एसे सुंद'यैब्लाबो हाबाफारिफोरनि सोमोन्दै फोरमायनो थाखायथ' दायो आङो थांबाय थानोसै ओमफ्राय दा दसेनाव फैनानै नोंथांमोननो हाबाफारिफोरखौ आङो एसे दिन्थिलांबाय थानो नाजानोसै गामियाव थांनानै दसे थानानै आङो दायो फैफिनबाय थ' लोगोफोर दायो आङो नोंथांमोननो दयालपुर गामिनि बिश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै जाखिनि खेला गेलेहोनाय मोसानाय बायदि हाबाफारि लादोंमोन बेखौ नोंथांमोननो आं दायो फारि दिन्थिलांबाय थानोसै एसेब्लाबो दायो साननि समाव बिथांमोना खेला गेलेहोनायखौ लाग्रोदों ओमफ्राय मोनाबिलियाव कालचार नाइट दङ मोसानाय मेथाइ खननाय बायदिसिना हाबाफारिफोर दायो नोंथांमोननो आङो मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौनो आङो एसे दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो পাটাই দিবি পাটাই দে ওইবার খেল শুরু This is
सांस्कृतिक सन्ध्याखौ बेखेवनो थाखाय आं मानगोनां जा उरियामघाटनिनो उरियामघाट थानानि भार आं खावलायनाय जाबाय।